चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल खान्थिखौबो क्लिक खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना गावनि मबाइलाव सिगाङावनो मोनग्रोनो हायो। मोनसे साननो गोनां बाथ्रा आथिखालाव UPPL होनबा रावबो सिनायला गासिबो मिथिजोबगौ। दासान्दि जितु BTC आव जोंहा हाग्रामा सारानो सरकाराव दंखायो आरो दा जितु आसाम बिधान सभानि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बे इलेक्सनावबो BPF-आनो सरकार दागोन BPF-आनो देरहागोन। UPPL-आ गोरोन्थियाव सासेसो देरहानो हायो नाथाय माने जोबोद माने बिथांमोना खस्थ'आव दं आरोना माने देरहागोन देरहाया बियो माने माबा नङा सैथो नङा मानो होनबा बिथांमोननि जितु UPPL-नि लिडार गासैबो लिडारा थगायसुला आरो इलेक्सन फैयोबा मोनसे स्टाइलनि जितु खामानि बे खामानिखौनो मावो आरो बिथांमोना इलेक्सननि समाव रायजो राजाफोरखौ गोदै गोदै होननानै बुरखायनानै माने UPPL-आव भट लांनो नागिरो आरोना। थांनाय जेब्ला BTR एकर्ड जादोंमोन बे BTR एकर्ड समाव प्रमद बर'आ मा खालामबाय एबसुनि जितु आफादगिरि बिबानखौ जालदाब एगारनानै एबसुनि जितु फिरफिलायाव गाफ्ला गुफ्ला बिथाङा थारमाने इलेक्सन गेलेबाय। बे बाराव मा खालामदों दिपेन बर' साराबो बेफोरबायदिनो एबसुनि बिबाननिफ्राय जालदाब एंगारनानै माने गाफ्ला गुफ्ला इलेक्सन गेलेनोसै। बेयो सेम खामानिखौनो जितु एबसुनि जितु आफादगिरि जादोंमोन बे खामानिया जाबाय सेम माने एखे खामानिखौनो बिथांमोना एखे स्टाइलनि खामानिखौनो मावनो थांगासिनो दङ। दा रायजो राजाफोरा बेसेबां फोथायनाय दं बिथांमोना जुदि देरहायोबा जोंनि बर'फोरनि मा जौगानाय जागोन आरो बर' लाइमोनफोरखौ माबायदि दैदेनगोन जोंहा रायजो राजाफोरा हमनो हाबाय। दानि जुगाव रावबो जाम्बा नंला ट्रेक्टरनि सावगारि होनबानो थारमाने गासैबो होनो बेहाय होआलै बेहाय होना लाब गैया आं BPF-नोनो होगोन। बेफोरबायदिनो गोबां मानसिनाव सोङोबा BPF-निल' खोथा सावरायनाय माने खोनायो आरोना। बेनिखायनो नोंथांमोनाबो गोसोआव बेले बेजे साननानै दङबा दिनैनिफ्रायनो ज्राब गार मेगन मिसिबनानै भटखौ नांगोलनि सावगारियाव थुना होबानो जाबाय। 100-आव 100% BPF-नि जै जागोन आरो BPF सरकारा माने गोहोगोरा जानो थांगासिनो दंबावो। गाबोननो UPPL सरकार फैयोबा बे सरकारा जेबो भेलु थानाय नङा मानो होनबा जोंना गोजौआव BJP-निनो सरकार थाखागोन। गतिके BJP-जों UPPL-आ एलायन्स गैया। गतिके सासे सानै सोरबा देरहागोन लाल्लु पाल्लु बिथांमोना रायजोनि थाखाय बा गावनि समस्तिनि थाखाय जेबो मावनो हानाय नङा। गतिके नोंथांमोना सोरबा जुदि गोनो गोथो भटखौ सोरनो होआ सानबाय दङबा दिनैनिफ्रायनो मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामनानै लाबानो जाबाय मेगन मिसिबनानै नांगोलनि सावगारियाव भटखौ थु आरो जेबो टेनसन लानो नाङा। UPPL-नि जितु लिडार बियो सानफा एफा BPF-आव जयनिं जाफैगासिनो दं। गतिके नोंथांमोना बुजिनो हाखाबाय बे बाराव UPPL-आ डाइरेक्ट जिर' माने बे UPPL नामानो डास्टबिनाव थांखासिगोन गैला रावबो थानाय नंला सासेनि उनाव सासे बाख्लायबोगासिनो दङ। गतिके नोंथांमोना बे गोरोन्थिखौ खालामना जोंहा दासान्दि सरकाराव BPF-आनो दङ आरो हाग्रामा सारा दंखायो। गतिके हाग्रामा सारखौ आरो बारानिख्रुइ बारासिन पावारफुल खालामनांगौ आरो जोंनि जितु बर' रायजो राजानि थाखाय मावनो गोनां आद्रा खामानि बेखौ थाबैनो जाहाथे जों मावफुंलांनो हायो। गोजोन्थों।